हाग्रामा महिलारिया थांनाय 5 बोसोराव बिथाङा जों फेस खालामनो हानाय हिम्मत गैयामोन। खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसि आरो बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' बिथाङा गोख्रों बाथ्राजों बे समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ बाथ्रा बुंथिनो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 5 बोसोराव बिथाङा इउ पिपल जों बिथाङा फेस खालामनो हानाय हिम्मत गैयामोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। কোনবা বেমাৰ হলে ই নাই ঠিক আছে হাগ্ৰামাটো জিতা জাকটা একদম ভালকে ঘূৰি আছে আসল কথাটো হল তেখেতে আমাৰ লগত মোকাবিলা কৰিবলৈ হিম্মতে নাছিলে যোৱা 5 বছৰত। बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बे समाव गोख्रों बाथ्राजों गाग्लोबदों हाग्रामा महिलारि बिथांखौ। बे समाव बिथाङा सुबुंखान्थि एबा मोनसे सिस्टेमजों फैनानै बिथाङा मोनसे देरहासारबाय एबा देबोरगाव बियाबाव सासे एमसिएलए महरै बिथाङा देरहासारबाय। नाथाय बिथाङा सानसेबो एबा बे समाव बिटिसि एसेम्ब्लियाव रायजो राजानि जानानै खनसेबो बाथ्रा बुंफैनो हादिया एबा बुंफैदिया। बिथाङा जों फेस खालामनो थाखाय बिथाङा हिम्मत गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि देहाया जोबोद मोजां एबा बे समाव बिथाङा लोमजायाखैबो बिथांनि देहाया गाज्रि नङा एबा बिथाङा देहायारि जेंनायाव गोग्लैयाखै। नाथाय जेंनायाव गोग्लैनाय बा आलादा बाथ्रामोन। नाथाय बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जोबोदनो देहायारि बिथिंजों गोख्रों नाथाय बिथाङा हिम्मत खालामनो हायाखै। बे समाव एसेम्ब्लियाव फैनानै रायजो राजानि जानानै बाथ्रा बुंफैनो बिथाङा हिम्मत खालामनो हायाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा जुदि सानोब्ला एबा बिथाङा जुदि सिप जानानैल' जुदि फैनो सानोब्ला बे समाव बिथाङा गिदिर दैदेनगिरि जानाल' जुदि फैनो सानोब्ला बे समाव बिथांनि जे साननाय बे साननाया रायजो राजाफोरनि गोसोखौ सेमफायनायसो होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। आरो बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंथिदों जे हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव बिथाङा गोहो गैया एबा बिथाङा जुजिनो थाखाय बिथाङा साहस खालामनो हायाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। সব ইটো আপোনালোকে ওলাওক কিয় নিৰাপত্তা দিছে কিয় দিয়া নাই মইতো আৰু না উকিল না হাকিম না কি মোক আপোনালোকে ইমান চেপি খুদিলে মোৰ পৰা একো নাপাব বুজিছেনে। লাহে লাহে কৰিম ৰেডি হৈ আছে 40 জন ৰেডি হৈ আছে কিন্তু তেখেতৰ নিচিনা ইমান ভয়তৰ নহয় 5 বছৰ কাউন্সিলতে নাহিল দেখোন কি ৰাজনীতি পাতিব। এতিয়া আপুনি কাউন্সিলৰ ইলেকশ্যন খেলি 5 বছৰ কাউন্সিলৰ ভিতৰত একবাৰ নাযায় কেনেকৈ এমচিএলএ হ'ব। এইটো চিফ হৈ আহিব বোলে তেখেতে ঠিকে আছে 5 বছৰটো কি আছিলে 5 বছৰটো বুঢ়া আঙুলি দেখালে না। চিষ্টেম এজনত জিকি পেলাই আপুনি চিফ হৈহে আহিব মুখ্যমন্ত্ৰী হৈহে আহিব প্ৰাইম মিনিষ্টাৰ হৈহে আহিব নহ'লে আপুনি ইলেকশ্যন জিকি তাতে এছেম্বলিত নাযায়। ভাৰতত তেনেকুৱা নজিৰ আছে নেকি। কোনোবা কোৰ্টত থাকিলে সি নাহে কোনোবা বেমাৰ হলে ই নাই ঠিক আছে হাগ্ৰামাটো জিতা জাকটা একদম ভালকে ঘূৰি আছে আসল কথাটো হল তেখেতে আমাৰ লগত মোকাবিলা কৰিবলৈ হিম্মতে নাছিলে যোৱা 5 বছৰ।